UPPL সরকার শান্তিময় বিটিআর আগো প্রমোদ বড় সরকার শান্তিময় বিটিআর खुलुमबाय रायजोफोर गिबियाव फिथांखिब्ल इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरनाय जाबाय। स' रायजोफोर आङो दैलि बे एखे समावनो फुंनि 5:15 रिंगायावनो बे भिडिअखौ लानानै फैनाय जागोन। जायफ्रा भिडिअखौ नायनो गोसो नोंथांमोना नायनो हागोन। रायजोफोर दिनै जोङो सावरायगोन गिबियावनो नोंथांमोना नुदों बेवहाय रंजानाय मैयानि समावहाय क'क्राझार सहरावहाय UPPL पार्टीनि रिलि जादों। हाजार हाजार मानसिया बेयावहाय पार्टिसिपेट खालामनाय जोङो नुनो मोनदों दे रायजोफोर। आरो जोङो फारसेथिं जों नायोब्ला हाग्रामा महिलारि सारा हेलिकप्टार बिरहोदों। बिथाङा हेलिकप्टार बिरहोनानै रायजो राजाफोरनि सिगाङावहाय मा फोरमान होनो सानदों आं बेखौ मिथिया। नाथाय बिथांनि बुंनाय मथेब्ला थांनाय समावहाय जेब्लानाखि बिथाङा हेलिकप्टारखौ लानानै फैदोंमोन गहपुराव बिरलांनो थाखाय, नाथाय थाव सोनो हायाखै होननानै गावनो फोरमान होदों। एसे लाजिसिंसिं बाथ्रा दे रायजोफोर। हेलिकप्टारखौ बयबो लाबोनो हायो, हयथ' UPPLआबो इलेक्शननि समाव लाबोनो हागौ गिदिंबायनो थाखाय। थिग बेबायदिनो हाग्रामा महिलारि साराबो लाबोदों, बेवहाय आंहा बुंनांगौ गैया। नाथाय BPFनि चिफ हाग्रामा महिलारि सारनि साननाय हनाय बेखौ जों आन्दाज खालामोब्ला बिथाङा गावखौनो दुगा दिन्थिनाय बायदिसो जोङो नुनो मोनदों रायजोफोर। बेनि अनगा जेबो नङा। बे समाव जों सावरायनोसै रायजोफोर खाम्फा बरगयारि सार। खाम्फा बरगयारि सारा हाग्रामा महिलारि सारखौहाय सासे अहंकार नेता होननानै बुङो। आरो हाग्रामा महिलारि सारनि खारनावनो जोंनि बर' हारिया माब्लाबाबो मोननो गोनां मोनथायफोरखौहाय मोनाखै आरो मावनो गोनां खामानिफोरखौहाय मावनो हायाखै होननानैबो खाम्फा बरगयारि सारा बुंदों। बेयो नंखाय बाथ्रा बुङाखै। 17 बोसोर BPFनिनो डिपुटि चिफ जानानै खामानि मावनाय आरो सासेया केबिनेट मन्त्रि। अब्ला केबिनेट मन्त्रि आरो डिपुटि चिफ बेखौ एंगारनानै BPF पार्टीखौ एंगारनानैहाय मानो फैखो UPPL पार्टीयाव? नोंथांमोनाबो सिन्था खालामदो बे समाव। हाग्रामा महिलारि सारनि अहंकारिनि थाखायनो बिथांमोना ओंखारनानैहाय मोजां सरकार नागिरनानै जइन जाफैदों। दा जों बेखौ बुंनांगोन रायजो। मानि खारनावथ' BPFनिफ्राय लिडारफ्रा ओंखारदों। बे हाग्रामा महिलारि सारनि खोथा मानियै गनायलायै गोरोबलायनानै मावनो रोङैनि खारनावसो ना बेफोरबायदि थासारिया सोमजिदों। नङाब्लाथ' जानाय नङामोन। बे समाव नोंथांमोना खोनासं खाम्फा बरगयारि सारा मा बुंदों। ट्रेनखौ बमा होदों, नै जों दालांखौ बमा होदों होननानै बुंनानै लाग्राया नैबे खाम्फा बरगयारि। फैयै फैयै जोङो BLT फोजोबबाय, BTC दाबाय। चेयारमेनमोन ओंखायनो बेखौ हाग्रामा महिलारिखौ जोङो BTCनिबो सिट बानायबाय। जोङो लुबैदोंमोन आन्दलना जोब्बाय, BLTनि आन्दलना बे सेप्टार मोनसे थांथोंसै। दुलाराय बर' फरायसा आफादखौ लाफानानै खामानि मावदिनि, जोंनि बर' साहित्य सभाखौ लाफानानै खामानि मावदिनि, लाखिनानै खामानि मावदिनि। रावजोंबो नांलायनो नांला, रावखौबो गाज्रि मोननो नांला। जोङो मानसि गिदिर जाबाय, देश सालायग्रा जाबाय, भुल खालामग्रा मानसिफोर थायो, बिसोरखौ खेमा होनांगोन। ज' थांलायलायनानै खामानि मावदिनि। राजनितिखौ लानानै रावबो दहाय चन्दन ब्रह्म बुंनाय बायदि राजनितिकआव फैबाय नालाय गणतान्त्रिक भाबै जोङो बयखौबो लाजोबनानै आगोल लांदिनि। अब्लानो जोंनि BTCखौ जोङो मोजाङै दाफुंनो हागोन। जोंजों थाफानाय आदिबासि, मुस्लिम, राजबंशी, बंगालि, नेपालि, बारवारि, गार', राभा जेसेबां जाथि गस्थि दङ बिथांमोनजों जोङो ज' खामानि मावनाय दिनै। नाथाय जोङो गोबां सौदावबोबाय। जों आसरितसो सानदोंमोन सानसुमा खुंगुर बैसुमतारी BPFनिनो बेसेबांबा गोबाव MP जानाय बे बिथाङा हाग्रामा महिलारिखौ मानो जालदाब गाखो?
रायजो राजाफ्रा हयथ' दासिमबो सोङो जे सानसुमाया मा खालामगासिनो दङ ओरैबो बुङाखै बियो बहा दं खोमायो बिथांनाव गोसोआवसो दङ सोरनिबा बे अरहे अरहा सोरनिबा बे गोदाव सोरावखौ जाथि दानायनि खोथा देश दानायनि खोथायाव सानसुमा खुंगुरा मानिनो हायाखै दुखु मोननानै बियो दाबो सिरि जानानै दङ गोबां जोंनि बर'फोरनि दैदेनगिरि बिनिनो लोगोआव जिरायग्रा लोगोआव जालायग्रा लोंलायग्राफोर हेमेन्द्रनाथ ब्रह्मआ बिनि पलिटिकेल एडभाइजारमोन गावनि अफिस सेरावनो अफिसमोन बेबो जालदाब जानानै थांदों दिनै जोंहा केबिनेट मन्त्रि आसामनि केबिनेट मन्त्रियाबो जालदाब गारदों आङो डेपुटि चिफआनो जालदाब गारदों दाख्लैसो आङो एमपि इलेक्सननिबो केन्डिडेट बावमोन जों मानो मानसिफ्रानो मेघालयनि मानसिफोर नागालेण्डनि मानसिफ्रानो बिथांखौ गियोमोन पार्लियामेन्टआव जेरैबायदि खोथा बुङो बेयो मानो हाग्रामाखौ गारखो दिनै मानो बिजेपिआव थांदों बेनि मेइन खारना जाहैबाय जे हाग्रामानि सादा हौवा खामानि मावनाय मोनसे समाज गठननि खुनु बेफोर गासिबो जोंनि देश दानाय जाथि दानायाव जेबो सोलिया आरो बेखायनो जोङो साफा साफा नागारजोब्बाय अहंखार बेखौलाय नुखाया मानोमोनहा अहंखार आरो बिटिसि जानायनि उनावबो जेरैबायदि बे सिम्बोर गामियाव गावनि अहंकारि खामानि मावफैनाय बेनि ज्वलन्त प्रमाणा दिनै नोंथांमोननि बे सिम्बोर गामियावनो दङ जि सिम्बोर गामिनि मानसिफ्रा बिथांखौ साबायदि खांदोंमोन बिपदनि दिनाव दोनखोमादोंमोन मोनजायै समाव जाहोदोंमोन उन्दुनो जायगा गैयैयाव फुथुदोंमोन बे बिथाङानो नोंथांमोननि बे जायगायाव गोबां माने अहंकारि खामानि मावलांनायखौ आं दिनै रोखा रोखा बुंलायनांगौ खोथा गैया नोंथांमोनहा मिथिगौ दिनै सोलायनाय नांगौ जों हायाखिसै बिथांखौ फोसाबनो सेस्था खालामनाय जादोंमोन बुंबाय बायोमोन जोङो जे सार नैबे सिद्धान्तआ भुल जाबाय बेखौ दाला नैबे सिद्धान्तखौ लायोब्ला आदिबासिफोरनि अयनाय खालामनाय जागोन नैबे सिद्धान्तखौ लायोब्ला मुस्लिमफोरनि अयनाय निश्चय जों खोनादों रायजोफोर बै समावहाय बिएसि एकर्ड 1993 आवहाय जादों नाथाय बै समाव आंबो जोनोम गैयामोन खिन्थु स्ट'रिखौ नायनानैहाय मोनथियो 1993 आवहाय बिएसि एकर्ड जादों होननानै आरो जों उन्दै उन्दै समावहाय सानसुमा खुंगुर बैसोमुतियारिनि राज सालायनायनि सोमोन्दै माखासे मोनथिदोंमोन आरो फैयै फैयै जों दा मिथिनो मोनदों बिथाङा मात्र 6 मास ना बेसेबांबाल' रायजोखौहाय सासन खालामनो खाबु मोनदों होननानै जोङो मोनथिदों रायजोफोर बेनि उनावहाय बियो गावनो रिजाइन होदों होननानै मिथिदों दिनैबो सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि सारा एब्रेनानै दङ मानो मिथिगौ ना बिपिएफ पार्टिनि माखासे बिपिएफखौ सापर्ट खालामग्रा मावथिफ्रा आरजाथारै माने गनायजाथारै माखासे बाथ्राफोरखौहाय बुंनानै समाजावहाय दावराव खालामगासिनो दङ फर लाइक एग्जाम्पल दावराव देख्रेब अमर सिंह ब्रह्म दावराव देख्रेब अमर सिंह ब्रह्म बिथांमोननि खौरांखौ खोनासंनानै जुदि हारिया सोलियोब्ला गाबोननि समावनो जोंनि बर'नि गेजेरावहाय गुबुन हारिफोरजोंहाय न' सावगुदलायनाय बुख्रुबलायनाय होसोख्रुबलायनाय अर जोंब्लावलायगोन रायजोफोर दा बेफोरखौ सिन्था खालामनानैसो इउपिपिएलनि सिएम प्रमद बर' सारा खामानि मावगासिनो दङ आरो बेजों लोगोसे बिपिएफनि माखासे मावथिफ्राबो इउपिपिएल पार्टियाव हाबनानै मोजां थासारि लाबोनो थाखाय सेस्था खालामगासिनो दङ नाथाय जों सिन्था खालामोब्ला बिपिएफ पार्टिखौ जायफ्रा सापर्ट खालामदों आं माखासे बैसो जानाय मानसिफोरखौसो बुंगोन बोराइसा बुरैसा देरखानाय राखानाय बैसो जाखानाय बैसोर बायदिया दासिमबो बुजिनो रोङाखै जायफ्रा बोराइसा बुरैसा जाबाय बैसोर बायदि मानसिया सिगां 17 बोसोराव मा जादोंमोन 20 बोसोरनि गेजेराव मा जादोंमोन बेखौ बयबो मिथिखायो आंबो मिथिगौ रायजोफोर यानिखि आंबो मिथिगौ माखासेखौ आं नुबोआखैब्लाबो आंबो मिथिगौ मानो मोनथिया गासैखौबो ससियेल मिडियायावहाय मोनजोबो दिनैनि समावहाय गासैखौबो नोङो सार्च खालामना नायोब्लानो मोनजोबो सोर मा जादोंमोन बबे देशआव मा जादों गासैखौबो मिथिजोबो अब्ला बै बोराइसा बुरैसा मानसिया बे बर'नि आन्दोलनखौ मानो मिथिया
मानि खारनै UPPL एंगारनानै BPF सापर्ट खालामखो मानि खारनै UPPL एंगारनानै BJP कंग्रेस सापर्ट खालामखो मा थांखि लानानै BPF आव एंगारनानै APB पार्टियाव थांखो गोदान पार्टी जइन जानो नागिरखो बेखौ सिन्था खालामदो रायजो राजा नोंथांमोना बे बोराइसा बुरैसा बैसोआ जुदि बेखौ मिन्थिनो रोङाब्ला नोंनि फिसाला फिसाजोफोरखौहाय नोंसोरो मा फोरोंनो दिनैनि देरफुनाय 15 बोसोर बैसोनि जायफ्रा लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर बैसोरखौहाय अब्ला बे बोराय बुरै बैसो जाखानाय मानसिफ्रा मा फोरोंगोन रायजोफोर मानो सिन्था खालामनो रोङा BJP पार्टिया मा बुस्थु BJPआ सिङाव मा सोलिगासिनो दङ बेखौहाय हयथ' जोंनि बर'नि रायजो राजाफ्रा मोनथिया हानि लेखा होगासिनो दङ चिरां जिल्लानि मालिबिथा ओनसोलावहाय यानिखि निस्मा ओनसोलावहाय 16 नं BCDC बे एरियायावहाय आरोबाव हानि लेखा होनाय मैयानि समाव जोङो नुनो मोनबावदों UPPLआ हारिखौ फोथांनो थाखायसो सरखार दादों फोजोबनो नङा दावराव देख्रेब अमर सिंह ब्रह्ममोन बायदिया जा बाथ्राखौ सानदों बेफोरबो गोरोन्थि बेनिखायनो जों सिन्था खालामनानैहाय आवगायनाया मोजां रायजोफोर जानला मोनला ओरैनो गोदाव सोराव सापर्ट खालामलाबायनानै जाया दिनै जोङो नुनो मोनदों दे रायजोफोर माखासे सुबुंफोरखौहाय बिजाथि फसंनायावबो दावराव दावसि खालामदों UPPLजों UPPLबो दावराव खालामलायनाय प्लेट सावगुलायनाय जों नुदों आरो फारसे जोङो नुनो मोनदों डिमान्ड खालामदों फैबाय थानाय जे बिजाथिफोरनि सायावहाय उमुखखौ दोननांगौ थुमुखखौ दोननांगौ नाथाय सायख'गोना सोर हाइ कमान्डआसो सासे सानै रायजो राजाफ्रा ज' जानानैहाय उमुखखौ नांगौ थुमुखखौ नांगौ बुंनानै जाया अलरेडि जोङो आन्दाज मोनखाबाय आंथ' आन्दाज मोनखादों रायजोफोर जायहा बेबायदि भिडिअ बानायदों प्रेस मिट खालामदोंना उमुखखौ होआब्ला UPPLआ जेनगोन उमुखखौ होब्लासो UPPLआ देरहागोन उमुखखौ मोनाब्ला जोङो पार्टिनिफ्राय ओंखारगोन बे रावा गनायजाथाव नङा अब्ला बिथांमोननि थांखिया अलरेडि UPPLनि सुथुरखा UPPL पार्टिखौ बिसोरो हामजाखाया बे खारनावनो बेबायदि प्रेस मिट खालामदों आरो बिजाथि फसंनायनि नाम मुंख'नानैहाय डाइरेक्ट डिमान्ड खालामदों नो प्रब्लेम 100-200 जन थांनो हो नाथाय साननो गोरों मानसिफ्रा माब्लाबाबो एंगारनाय नङा रायजोफोर गोजोन्थों अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय बर' हारि जै जाथों जय बर' हारिनि